बर' बाजार खराइबारि गामिनि ओमफ्राय दा आंहा फिसाला सासे बिदिनो रोदा खिर बख्रबला बख्रबलि जाग्रा सासे दङ बेनि थाखाय आं दाख्लै मुलि लांफैदोंमोन ओमफ्राय बे गथ'आ एसे आङो बे मुलिखौ माने नांगौ बायदि बे बुंनाय माने खिथानाय बोसोन बायदि आं फालिजोबनो हायाखिसै माने मुलिया एसे जोंहा परियाला गोबांद्रायखाय रानलायना जानायाव माने बिथिं बाहागोआ नेक्स्ट बारनि माने खनसे जाबावनांगौआ माने थोहैयासै एसे खमद्राय मोनलांबाय आंबो मिथिया एसे बिना लांद्रायबाबा हयथ' जागौमोन नामा माने कर्सआनो कमप्लिट जायाखिसै बेखायनो आं एसे दाउट थाबाय आंनि गोसोआव एसे लायबावनि आं खनसेयाव एसे बारा बिनानैबाबो लाबोनानै गथ'खौ खनसे नायबावथानि माबोरै जायो होननानै बेनिफ्राय बे मुलिखौ आं आरो बिदा सासे दंलाय जोंहा देरसिन आंनि फिसाला बे गथ'आ माने ओरै खायलें खुइलें नायख्लेंनो हायामोन जेरैनो माने नायो बिथिं सिदा देहाया ओमफ्राय ओरै नायख्लेंबा ओरै मोदोमा गिदिंफानांगौ जायोमोन आरो दा इसोरनि बे आइ गंगानि अननायाव दा बे गथ'आ माने ओरै ओरै माने क्लियार मोनदों आरो नायनो हानाय जादों दा जथेस्थ' मोजां नांदों दा बे गथ'आनो आंखौ थिनहरबावदों थां इसोरनि दैखौ खनसे लायबाव आं एसे लोंबावनि बेबायदि मोनसे आसायै आंखौ थिनहरदों आरो आंबो बेखौनो गोसो लानानै एसे गोथार गोसोजों आं बेयाव एसे आर'ज खालामनानै मुलिखौबो एसे लाबाय दा इसोरा अनथों बेखौनो आं कामना खालामो आरो आङो दा नैबे खननै जाबाय ओमफ्राय खनसे फैबावगोन होननानै नों आसा दं आरो न'निफ्राय बिसिम फैनायाव माबायदि लामाफ्रा न'निफ्राय बिथिं फैनायाथ' खस्थ' दङ बेथिं गामिनिफ्राय गामि रौतासिम गंसे गारि सोलायनांगौ रौतानिफ्राय बिथिं माबासिम रङियासिम गंसे गारि सोलायनांगौ बेनिफ्राय रङियानिफ्राय आरो बिथिं माबासिम निउ बङाइगावसिम गंसे गारि बेनिफ्राय निउ बङाइनिफ्राय आरो बेसिम गंसे गारि माने बहुत खस्थ' दुखुनि गेजेराव फैनानैबाबो बे जायगाखौ सफैनो हादों आरो नोंसोरो नोंसिनि जायगानिफ्राय औ साबेसे फैदों? जोंनि जायगानिफ्राय आंजों लोगोसे सानै दङ आंनि आदा आरो बाजै बिसोर बेलेग न'खरनि बे गामिनिनो आरो जों साथाम जों बे बर' बाजार खराइबारिनिफ्राय सफैनो हादों जों साथामा ओमफ्राय बिसोर फार्स्ट आं दिनै खननै जाबाय फैनाया साथामबो लाबाय दैखौ औ साथामबो लाबाय दा बिसाबो इसोरा मा खालामो दा उनाव रिजाल्टखौ मोनगोन जुदि दा मुलिखौ लांनो नागिरदोंथ'सथ' जेनेबा उनाव माबा जायो मिथिगोन आरो दा बिदि